बर' हारिनि मुगै जानायखौ आरो बर'फोरनि जिउ खुंनाय राहा लामाखौ नुनानै सासे जोंनि गेजेरावहाय अबतार बायदि जाखांदों। बिथांनि मुङा जाहैबाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म। बिथाङा 1906 सनावहाय काजिगाव जायगायावहाय जोनोम जादोंमोन आरोखि। आङो दाख्लै काजिगाव जायगायाव थांदोंमोन, नाथायहाय दुर्भाग्य आङो भिडिअ खालामनो मोनाखिसै। मानोना आङो गारिया गाज्रि जाजानानै दुलिगाव होननाय जायगायावहाय गालांनांदों। दा बे हाजो जायगा, आं बहाय मोख्रा थोख्रा नुदोंमोन। हाजो आरो हाग्रा बारिमोन ना। ओमफ्राय न' संख्याया आं जे जायगायाव आंना गारिया नस्थ' जादों बिनिफ्राय एसे 1 किल'मिटारसो बायदि खोलाहासोमोन। आङो बे दुलिगाव सक दङ, बे सकनि खाथियावसो आंना गारिया नस्थ' जादोंमोन। बेवहाय UN हाइ स्कुलबो दं नामा, बिनि खाथियावसो आंनि गारिया गाज्रि जादोंमोन आरो। दा बेवहाय गालांनानै थांनांनायखाय आङो बै जायगाफोरावहाय गोसोआ जाहैयाखिसै। गोसोआ सायराब मोनहैबाय। भिडिअ थिडिअ खालामनो नुदोंमोन आं। जोंनि कालिचरन गुरुदेबआ 1906 सनाव जोनोम जादोंमोन। जानांगौ बे समावहाय बिराद बर'फ्रा मुगै जायोमोन। जोंबो 1970 सिमहालागै 74 सनसिमहालागै मुगै जानायखौ उपभग खालामबोनो मोन्दों। जोंखौबो बें खावा, एन्जर खावा, गाहरि खावा होननानै बुंग्रामोन। जोंनि स्कुलाव फरायनाय समाव लोगोफोरजों हारसाफोरनियाव ओंखाम जानो थाङोब्ला जों ओंखाम जानाय जायगाखौ ओंखाम जाखांहांबानो गोबोरखि लाबोनानै होफैयोमोन। बे जानाय जायगाखौ सुनांगौ होननानै। जों दैबो मोनलोंलायामोन गिलासफ्रावहाय, आखाइजोंसो लोंनांगौमोन। बिसोरो गोजौजोंसो लुनानै होलाय लायोमोन। थिग बेबायदि आरोखि। दा होमब्ला जों बर'फ्रा बे समावहाय बिराद मुगै जायोमोन। दिनै जोंनि मुगैजानायनि फिन मुगैग्राफ्रा मुगै जाफिननो लुबैनायफोरखौबो जों नुनो मोनगासिनो दं। सोरबा सोरबा ST डिमान्ड खालामदों, जाय मुगै जानो लुबैदों बिसोरो ST जाबाबोथ' जोंबायदि बेबायदि दाउ अमा फिसिनाय नङाना। दाबोथ' जोङो दा हा बायनो नागिरोब्ला सोरबा हारसाफोरनि गामियावहाय हैद नोंसोरो अमा फिसियो, दाउ फिसियो होननानै बुंबावोसो। दासिमबो दंबावो। जोंनो हाखौ फाननो नागिरा गावसिनि न' खाथियावहाय। सोरबा सोरबा दाउ फिसिया, दाउखौ जायो, अमा फिसिया, अमाखौ जायो। गोथावसिन मोनो होननानै बुङो अमा बेदरखौथ'। नाथाय बिसोरो मुगैयो सायावबा। जानायावबा नों हटेलावबा बिसोरखौ नुनो मोनगोन, बिसोरो बे बेदरखौ जानोसो थांखायो, अमा बेदरखौ। आरो जोंनाव फैबाथ' बिसोरो बेदर गैया नामा होननानै सोंखायो। जोंनाव मालाबा मालाबा जों साहा लोंनो लेंनानै लायब्ला नुनो मोनो। जायफोर मोगथाङाव मुगैयो, जेनेबा दाउ फिसिया, अमा फिसिया, नाथायहाय बेदर बियो आरोखि। दा जोङो दिनैहाय 1970 74 सनसिम स्कुलाव फरायनाय समफ्रावहाय बिराद मुगै जानायखौ मोन्दों आरोखि। दा बे मुगै जानायखौ सुस्रांनो लुबैनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ काजिगाव जायगानिफ्राय एथ' सिं गामि, आं थांनायावहाय जेनेबा नोङो बग्रिबारिनिफ्राय ओरै थिफखाय दुलिगावथिंजाय थाङोब्ला बिराद गोजान, आजां गाजां खनाखौनो। दाथ' अबयसे टट' गारि, बेटारि गारि मेरलासै। गोदोबाथ' माबे गारिजों फैयोमोन बुंनो हाया। जानो हागौ बिसोर थिफखायसिम फैनानै थिफखायाव ट्रेन गाखोयोमोन, थिफखाय टु क'क्राझार। दा गोदोनि दिनाव दुब्रि गारि दङमोन। दा ओमफ्राय बासफोरथ' गैखायामोन गोदोफोर। जोंबोथ' गोदो बास मोनैनि मेरला गोजान गोजान साइकेल सालायनांदों, थाबायनांदों गोदोनि दिनाव। आं दा बेखौ सानो, बे जायगायावहाय मानसिफ्रा गुसु आराम, हाजो थिला थिलि, हाग्रा बंग्रा जायगा गोनांखाय मानसिफोरनि मेलेमफ्रा गुसु। ओंखायनो बिथांमोनहा बै समावहाय साननाय आध्यात्मिक गोसो जादोंमोन जानांगौ। जायगाफ्रा गुसु, थान्दा, आराम, मोजाङै बे जिरायहाबनो आत्मिक साधनफोर खालामनो जायगाफ्रा मोजां आरोखि, साधनाफोर खालामनो थाखाय। दा नोंथांमोनहा बे जायगायाव थांनानै बा बे जायगानि मानसिब्ला नोंथांमोनहा निस्सय मोनदांनो हागोन। जायगाया बेबायदि मोनसे धोरोमनि थाखाय सानहाबनो मानो खुब मोजां आरोखि। हाग्रा बंग्रा आराम
एसे गोजौ गाहाय दुब्लिफ्राबो बिराद मोजां माइ जानायनि जायगाथार आरोखि आं बिराद फसायबोदों जायगाखौ नायनानै माने गारिया नस्थ' जानानै थालांनायखाय गोसोआ सायरा मोननानै आं भिडिअफोर खालामनो हायाखिसै नायनानैल' फैनाय जाहैबाय मालाबा थांफिननानै आं भिडिअ खालामफिनगोन नामा आं बिदि सानदों आरोखि गारिया लामायाव थालांनायखाय आंनि गोसोआ मोजां जायाखै दा आं बेखिनिखौ